बिथांमोना साबायखर बावदों जोंनि मेडाम बिथां प्रियंका दा बे समाव जोङो सुंद' बिबुंथि बे मेम'रेन्डाम गथायनायजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना मेडामखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। Your Excellency, respected Madam, दिनै जिथु मेम'रेन्डाम दिनै जोङो हाजार बर' आइजोफ्रा राजा लामाखौ ओंखारबोनानै जि आलादा बर' रायजो सोरजिनायनि मुङाव जि मेम'रेन्डाम जों दिनै लाबोदों नोंथांनि आखाइनिसिम जों गथायगोन जोङो आसा खालामदों आरो गुरैयै जोङो खावलायदों बेखौ जाहाथे नोंथांमोना जि जायगासिम हरनांगौ बे जायगासिम जाहाथे हरो जोंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया जों साबायखर बावदों बे समावहाय जों मेडाम इनके बरगयारिसिम जोंनि मेम'रेन्डामखौ बे समाव लांनो फैनायनि थाखाय जों बिथांनि आखाइसिम गथायनानै होबाय। आसा खालामदों नोंथाङा जोंनि बे मेम'रेन्डामखौ जोंनि प्राइम मिनिस्टार मानगोनां बिथां प्राइम मिनिस्टारनिसिम गथायहरगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय। थेंक इउ गोजोननाय थाबाय। Thank you so much. जेरै बुंदोंना नोंसोरनो जेराव एड्रेस खालामदों बाहाय जों इमिडिएटलि फाथायहरगोन आरो लोगोसे दा माने एसे शान्तिपूर्ण भाबै नोंसोरो जाहाथे ओंखारलांनायाव मोजाङै थाङो। Thank you. आं खावलायदों बर' आइजो नोंथांमोन शान्तिपूर्णयै जों जिरायफिनदो गावनि क्लासखौ लादो बे समाव जोंनि हाबाफारिया जोबाखै जोंनि मेन थांखियानो जाबाय स्ल'गान जेरावनो दङ बेयावनो जिरायफिनदो अननानै बर' आइजोफोरा Ini